महर मुंखौले फरायनाय जारुंगो गावदों मोदां फबलायनाय मोथो मोजां मोनबाय Sedang sugau naik saruko Kuyunanu oleh saudiku Ini dah boleh mulai Siapa dong nama? Dia na? Boi जों गावजों गाव अनलायखायो दा? सयथिबो होनलाय अनलायखायो दा? दे लासै लासै होलांसै मोनफा मोनफा दे आंजों रंजाफानो गोसो दं दा बयबो? जेसि गुसु गुसुखौ गुदुं गुदुं खालायनो गोसो दं दा? रेडि? दे लासैनो मोनफा मोनफा होलांसै बयबो आंजों लोगोसे मा खालामो जेसि नार्जारिखौ जोंनि बोरिमाहा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो आरसिनिफ्राय जयैनो जोंनि बे फरायसालियाव गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सान लानाय जादों फंबायखौ जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि बोरिमाहा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आरसिनिफ्राय जयैनो फंबायखौ बरायनाय जाबाय गासैखौबो आखाइ हमनो थाखाय खावलायबाय लोगो लोगो फंबायखौ जेसि नार्जारिखौ गावनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायनाय जाबाय स' दिनैनि बे बोरिमाखानि गल्डेन जुबलियाव फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों स' आं फैफेराखैमोन फार्स्ट गिबि खेब आं फैदों आं बारा लेटबो खालायला बारा बुंला मानोना टाइमाबो बुहुत सर्ट नङा होनदों रायजोफोर स' जोंथ' रंजानाय बुहुत गान खनखायो स' दोंनैसो आं हारिनि मेथाइ खननो सानदों स' नोंथांमोना गाज्रि मोनाबा मोनखाया दा बयबो दे स' दोंनैसो आं खननानै बिनि उनाव आं गावनि गानखौबो खनगोन लोगोसे बयबो नोंथांमोना आंजों सापर्ट खालामफाबानो जाबाय दे रेडि दे दाना बयजोंबो लोगोसे रंजाफानाय खाथियाव फैबाय रेडि दा बयबो ओके दे आच्छा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुनानै औवा दं नामा पिस्तलजों गावलाङा दहायनो बुंलांखादों आङो पिस्तलजों गावलाङा होननानै खमलखौ खुनो हामारबाय माथो हामारबाय नों मारै खुनो हामारा खमलखौ बोखारनो हामारबाय सेंग्राफोर हायना सिख्लाफोर रेडि दा सेंग्राफोर रेडि दा सिख्लाफोरालाय सिख्लाफोरा दखरसे खिन्थु सावना दोनजा बिसिना सेंग्राफोर फैखा आरो बे सेंग्राफोर लाजि फोनांनाङा दे बयबो खरबानांगौ दे सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो सोरबा हायो सोरबा बांसिन सम फैयो Big Ben, no, siempre. Vai, Nipe.
Thank you.